दुखुबो मोननो हागौ किन्तु बे दुखु मोननायनि खोथा गैला दिनै कारन गासिखौबो मावफुंनायनि लामायाव दिनै बिटिआर सरकाराबो बिथांमोननिफ्राय हानि स्टेटासनिफ्राय लानानै प्रजेक्ट प्रप'जेल आरो डिपिआर बिथांमोना बेखौ गथायदों आरो बेयाव बिसोरो मा सानदों बेखौ मोजां फराय आसामनिफ्राय चिफ सेक्रेटारिजों लोगोसे गोबां बिथांमोननि प्रिन्सिपाल सेक्रेटारिस अफिसार्सफ्रा बाहागो लादों आरो जोंनि बिटिसिनिफ्राय बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो लोगोसेयै स्टेक होल्डार्स बिटिआर एकर्ड बावहाय इउबिपिअ एबसु आरो लोगोसे बावहाय इउनाइटेड फराम एक्सचेन्ज बिनि बिथांमोन दंमोन बियो 6 दाननि उनाव थांनाय बोसोराव जे नभेम्बर 30 तारिखआव जादोंमोन बिनि उनाव दा बियो देग्लाय बोसोरनि गिबि खेबनि मोनसे रिभिउ मिटिं बे जाहैबाय नैबे कनस्टिटिउसन बे जाहैबाय इन्डियान कनस्टिटिउसन अरिजिन एन्ड इभलिउसन बे जाहैबाय कनस्टिटिउन्ट एसेम्ब्लिनि डिबेटजों लोगोसे बोरै बे कनस्टिटिउसनखौ ड्राफ्ट खालामदों आरो बोरै मा जादों डिबेटफ्राबो दंजोबो आरो बर्डरलि कमिटि बे प्रथमनि आरोखि बिटिसिआ जाहैबाय सांबिधानिकै जानाय मर्यादा आरो बै जाबाय ए पिस अफ डकुमेन्ट माने मा एनि डकुमेन्ट कन्ट्रेक्ट एग्रिमेन्टबो जानो हागौ नङा होमबा बिटुइन द पार्टिस दा बे मोनसे रोखोमनि ए पिस अफ डकुमेन्ट गभर्नमेन्ट अफ इन्डिया दंबावो नङा होमबा ओमफ्राय स्टेक होल्डार दं स्टेट अफ आसाम आरो बाखि अर्गेनाइजेसनफोर दङ मोनब्रै अर्गेनाइजेसन नङा होमबा आरो उइटनेसेसफोर दङ दा खोथाया जाहैबाय बिथांमोना दुखुबो मोननो हागौ किन्तु बे दुखु मोननायनि खोथा गैला दिनै कारन इलेक्शना जोब्बायानो नै नङा होमबा बे मोनफ्रोमबो क्लजखौहाय क्लज बाय क्लज सावरायनाय जायो बबेबानि दिनैनि जि माने एमसिसिनि सोलिबाय थानाय समाव बिथांमोना बे मोनसे जइन्ट मनिटरिंनि बाथ्राखौहाय सावरायनाय जादों बेखायनो बेवहाय जिखिनि राजखान्थियारि बिथिंजों सोमोन्दो थानाय जेरै 1 नाम्बाराव बाउन्डारि कमिसननि जि बाथ्रा बेखौ लानानै अलरेडि बे बाउन्डारि कमिसना जिहेतु 30 सेप्तेम्बर 2024 माने बे एक्सटेनसनाव दङ समाव बुंलायबायना बिसिम दंहैयो आरो बेखौ लानानै आरोबाव गोदान चेयारमेन जे बावहाय एपइन्ट जाबाय बिथां कल्याण चक्रबर्ती होननाय दा बिथांमोना बिनि आपडेटखौ होनाय जादों मानोना थांनाय समाव आशिष कुमार भुटानिमोन बिथाङा माने अफिसियेलि बे माने एसाइनमेन्टनिफ्राय गुबुनाव थांनायखाय बे सोलायनाय जाबाय 244A बेसो आपडेटेसनमोन बिटिसिनि उनाव बे बिटिआर रेकर्डजों नोंसोरो इनक्लुसन खोथा लाबोबाय थादों बेफोर इमान सहज बाथ्रा नङा आरो आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांनि नामखौनो नोङो माबा खालामनानै नाय रिनेम खालामनानै नाय हायो नामा नोंसोरो बे सेबायाव फै सेबा नोंनि मेट्रिकनि नामखौ सोलायनो नाजा हागोन नामा बे जाहैबाय आं मोनसे बाथ्राखौ देखायगोन आबौथ' रोखा दङ गोबां सम लागोन बेखौ आङो पावार पइन्टआवसो बुजायनांगोन पावार पइन्टआव बुजायनानै खोन्थाजोबनांगोन नैबे हाया थेवबो आं खोन्थानो नाजानोसै बेसिकखौनो खोन्थाजेननोसै आं दे रिनेमखौबो आं खोन्थानो जेननोसै रायजोफोरनोसो गाज्रि मोननाङा फराय नैबाव लिरखानाय दङ आर्टिकेल 244(2) 6 शिड्युलनि प्रभिजनाव रोखा लिरनाय दं नै जे इनसार्टेड जाबाय 172 नाम्बार इनसार्टेड provided that nothing in this sub paragraph shall apply to the Bodoland Territorial Area District कुनु मोनसेबो सब पेराग्राफनि माखासे पेराग्राफा जेरैहाय अल्टार द नेम एनि अटोनमास डिस्ट्रिक्ट मानगोनां बिश्वजित दैमारि जोंनि मानगोनां स्पिकार बिथाङाबो हारिनि सासे बिराद गिदिर जोंनि सम्पद बा हारिनि सासे गेदेमा दैदेनगिरि आं मान होयो बिथाङाबो खनसेबा क्लियार जा गासैबो जेरावबो नुगोन बिटिएडि लिरनाय बडलेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट बे सहज बाथ्रा नामा बे सहज बाथ्रा आं बुंबावगासिनो दङ बेनि सायाव गाज्रि मोननाङा आं दिनै इलेक्शना जोबसिगोन बायसान्सआव जुदि एमेन्डमेन्टनि खोथा फैयोबा गाब्र'आ जाहाथे बेफोर प्रभिजना भायलेसन जाया जाहाथे खालामनायनि खोथाखौ जोङो नोंसोर बुङो नालाय नोंसोर बुंबाय थायो जों खोनानो मोनो जाहाथे मोनखानाय गोहोआ मालायफ्रा बुंखाजोब्बाय गोदोनो खिन्थु आं बुंनो लुबैदोंमोन खिन्थु बुंनायनि सुजुग सुबिदा जायैयावसो आं बुंनो मोनाखै आरो आं सुजुग सुबिदा जायैयावसो कुनु धरननि जोंनिया जाहैबाय डिस्टिं बिटिसि एकर्डआ डिस्टिं एक्जिकिउटिभ एन्ड लेजिस्लेटिभ पावारखौ कुनु रावबो दांनो हाया स्टेटनिफ्राय कुनु पावार गैया खिन्थु नायबिजिरनानै मोनदांबाय आरो बिनि सायाव आरोबाव खेबसेबाव नायबिजिरफिननायनि मोनसे थिरांथा दोनदों होनबा गोबां फरायसालिनि गेजेराव माने भेन्सार स्कुलनि जि समाधान बेखौ नांगौ होननानै जोङो जि स्कुलनि लिस्ट बिटिआर ओनसोल आरो बर' मिडियाम आसामाव थानाय बे माखासे फारिलाइया दङ आरो गुबैयै हा हुनि खोथाखौ लानानै सावरायनाय जादों फरेस्ट डुवेलार्स राइट्सनि खोथायाव सनितपुर बिश्वनाथनि आद्रा थानाय गामिफोर जाय बिथांमोनहा हानि मोन्थाय मोनाखै लानानै दिनै स्पेसियेलि माने
बिथोन होनाय जाबाय जे थाबैनो थालांनाय जिखिनि इस्युसफोर दंबावो बेखौ समाधान खालामनो आसाम सरकारखौ डाइरेक्सन होनाय जादों आरो आसाम गभर्नमेन्टआ बिनि सायाव मावगोन होननानै बिथांमोना केस बाय केस गामि एबा एफआरसि वाइजै बबे एरियायाव मा इस्यु जादों बेखौ डिसि लेभेलनिफ्राय लानानै समाधान लानायनि राहाखौ आरो बेयाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा मदद खालामगोन जिखिनि डेटा आरो जिखिनि थालांनाय गामि न'खरफोर दङ बेखौ जोङो बिथांमोननो माने मदद खालामगोन रावबो दांनो हाया स्टेटनिफ्राय खुनु पावार गैया खिन्थु नोंसोरो मा एग्जिकिउटिभ अर्डार लानानैनो मा सानबाय थादों बुजिनो हाला जाथिया अलखदाव बिदिबा थांगोन जि थांगासिनो दं थांगोन आरो गाज्रियाव थांबावगोन आरो मोनसे बाथ्राखौ बुंनो एक्सक्लुसनखौबो नोंसोर हाया सहसै रोखा रोखा लिरनाय दङ माने exclusion of areas from autonomous districts in forming constituency in such district मोजाङै फरायबावनांगौ खिन्थु provided that nothing in this paragraph shall apply to the Bodoland Territorial Area District बे जाहैबाय संबिधानसो जेरावबो बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट लिरदों माने मा डिस्टिंक्ट नेम दङ जोंहा अट'नमासनि बाउन्डारिखौ बुङो बिटिएडि जुरिसडिक्सन एडमिनिस्ट्रेटिभ जुरिसडिक्सनखौ बिनि नामासो बिटिएडि नङा होमबा गोबाङानो बुजियामोन दुखु मोनोमोन आं बेखायनो कमेन्टआव लिरहरफ्लांनाय जादों सासे सानै बिदाफोरखौ गभर्नमेन्टआव थानाय बिदा बुजिनायखौ नुवाखैमोन नालाय बेनि थाखाय आरो आं देखायबावनोसै आरो मोनसे बाथ्राखौ बे बिटिसिनिफ्राय पाब्लिकेसन जानाय बेखौबो नायनो हागोन नोंथांमोना बेखौबो बे सिगांनि गभर्नमेन्टनो उननि गभर्नमेन्टनो बिदि लानो नाङा खौसे बड'फाया बे बाथ्राखौ बुंलाङाखैमोन फारि एमेन्डमेन्ट जालांदों फारि मिनिस्ट्रि अफ ल' एन्ड जास्टिस लेजिस्लेटिभ डिपार्टमेन्टनिफ्राय नै बेहाय लिरदों निउ दिल्ली डेटेड 8 सेप्टेम्बराव गेजेट नटिफिकेसन लाबोदों व्हाइट पेपार लाबोदों 8 सेप्टेम्बराव बाव लिरदों गाहायाव मोजां नाय रायजोफोर The following act of the parliament received the assent of president on the 7th September 2003 and is hereby published for gazette information लाबोदों माब्ला राष्ट्रपतिनि एसेन्ट नांगौ बेथ' पार्लामेन्टआव बिल लाबोनानै एसेन्ट जानांगोन एसेन्टनि उनाव आइन जागोन एक्ट लाबोगोन बिदि बेसेबां प्रसेसनि खोथा दङ टन्न फरा इट फार्दार एमेन्ड द कन्स्टिटिउसन अफ इन्डिया इट इज एप्लिकेबल टु द स्टेट अफ आसाम बे एप्लिकेबल स्टेट अफ आसामनि थाखाय पार्लामेन्टआ बुंदों एप्लिकेसन टु द स्टेट अफ आसाम एप्लिकेसन एप्लाइ जाफैगोन बेहाय बेफोरबायदि बाथ्रा फारि नै बिनि उनाव जोंहा सेकेन्ड गभर्नमेन्टआ नटिफिकेसन होदों बे रिअर्गानाइजनि प्रसिडिउर आइन जाखानानै रिअर्गानाइज जायो जेब्ला नोंथांमोननि बिटिआरखौ माबा खालामगोन एमेन्डमेन्ट खालामगोन होमबा बिटिआर लिरो ना मा लिरो नोंसिनि खोथा बेयो लिरनो हागोन अब्लासो दा बेखौ नोंसोर बुजिनाया मोजां नङाबा एफाबां 5,000नि जिउआ आरो दाहोना लावखार बयनिबो अबदान दं नोंथांमोनाथ' आन्दोलन खालामदों नङा होमबा नोंथांमोननि डेफिनिसन अफ सेक्रिफाइस माने बलिदान होनायखौ बुजायो आन्दोलन खालामनाया जोंबो हायो नोंबो हायो दायथ' मोनोबा आं बेखौ बुंबाय खिन्थु रायजो राजाखौ बुजिनो थाखाय दुखु मोनलायनाङा दैदेनगिरिफ्रा आंबो सेक्रिफाइस होयो नोंबो सेक्रिफाइस होयो बे बाथ्राखौ लाबोनाङा सेक्रिफाइसनि मिनिङा बे नङा माबा मोनसे मोननो थाखाय नङा जायानो हक जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्रा बुजिनांगौ दङ मोनसे गिदिरथार लाबोबावदों बिथांमोना बर' रावखौ 8 सिडुल लाबोनाय बै समनि एकर्डआव नोंथांमोननि एकर्डआव बड'फानि मुं लानानै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनानै देखायबाय मानि थाखाय आइएस अफिसार जायो एसेबां ट्रेनिं लानानैसो जायो नोंसोरथ' आरामसे सेटेल खालामहरदों नोंसोरनि बुजिनो रोङियाव बिसोरथ' आइएस बिसोरलाय मोजाङै बिदिनो खालामखागोन पलिटिशियान बिसोरलाय पलिटिशियान ओरैनो गिदिर पलिटिशियान जानो हाया ब्रेन थानांगोन ब्रेन जानांगोन गासै बाथ्राखौ एनालाइसिस खालामनो हानांगोन ल अफ इन्टारप्रिटेसन बुजिनो हानांगोन एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ नोंसोर फरायनांगोन एटलिस्ट डिसि लेभेलनिफ्राय लानानै समाधान लानायनि राहाखौ आरो बेयाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा मदद खालामगोन जिखिनि डेटा आरो जिखिनि थालांनाय गामि न'खरफोर दङ बेखौ जोङो बिथांमोननो माने मदद खालामगोन आरो बिनि अनगायै एकर्डजों जिहेतु जोंहा एनजिपि बिथांमोना डिसबेन्ड जाबाय बिनि उनाव केस विथड्रलनि बाथ्रा बे एकर्डआव दङ 9.4 क्लज बादियै आरो दिनैसिम बेसेबां माने विथड्रल जालांनाय बिनि सायाव 263 नि खोथा बे केसआ विथड्र जालांबाय आरो बिनि अनगायै जि हेनियास केसेस दङ बेखौ आसाम सरकारनिफ्राय माने मानगोनां गेरेन्ना बिथाङा माने रिपर्ट होबाय जे जिखिनि हेनियास केस दङ बेखौ केस बाय केस मोनसे जे स्क्रुटिनि हाइ लेभेल कमिटि दङ स्टेटआव बिथांमोना बेवहाय नायबिजिरगासिनो दङ आरो बेखौ माने विथड्र खालामनायनि राहा लानायाव बिथांमोनहा केस बाय केस बेखौ सालिजारि खालामदों होननानै फोरमायनाय जाबाय आरो बिनि अनगायै ओरैहाय मुंख्लं न'खरनि थाखाय एक्सग्रेसिया मोनहोनायाव दिनैसिम 592 बिथांमोना बेखौ माने बिलाइनाय जाबाय बे रिपर्टआ क्लियार जादों आरो जिखिनि आद्रा दङ
बिनि सायाव माने माखासे सोंलु बेरखांदों आरो बेखौ लानानै जोङो हिरेन नाथ सार बिथांजों सावरायगोन आरो आसाम सरकारजों सावरायनांगौ दं होननानै जोङो बेखौहाय सानदों। बड'फानि मुं लानानै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनानै देखायबाय मानि थाखाय आइएस अफिसार जायो एसेबां ट्रेनिं लानानैसो जायो नोंसोरथ' आरामसे सेटेल खालामहरदों नोंसोरनि बुजिनो रोङियाव बिसोरथ' आइएस बिसोरलाय मोजाङै बिदिनो खालामखागोन पलिटिसियान बिसोरलाय पलिटिसियान ओरैनो गिदिर पलिटिसियान जानो हाया ब्रेन थानांगोन ब्रेन जानांगोन गासै बाथ्राखौ एनालाइसिस खालामनो हानांगोन ल' अफ इन्टारप्रिटेसन बुजिनो हानांगोन एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ नोंसोर फरायनांगोन एटलिस्ट उइदाउट ब्लाइन्डलि मानो एकर्ड खालामदों होननानै गावखौनो बुंनानै लायो उमुगा फरायनो मोनाखै माने एकर्डआव सहि होनाया मिनिंलेस बेना खोथाया नंगौना नङा ओमफ्राय इन्डियान कन्ट्रेक्ट एक्ट मथेबो बे एक्सेप्टेन्सनि नङा नाल एन्ड भइड इटसेल्फ बे मोनसे आरोखि नाल एन्ड भइड जायो थारमाने नों मोजां फरायनांगौ कन्टेन्ट्सफोरखौ टार्म्स एन्ड कन्डिशनफोरखौ मा दं बेहाय होमबासो एग्रिमेन्ट मोनसेयाव सहि होयो बेयावनो ओरैनो बुजिखायो दा बेफोर बाथ्राखौ लाजिनांगौ गिनांगौ गैया इन्ट्रस्पेक्सननि गोनांथि दङ बे आंगोनि बिदाफोर नोंसोर एकदम दुखु मोननाङा आंनिनो आंगोनि बिदा गोजा नामखौ लाला आङो दिनैनि दिनाव नोंसोर आंखौ आरो गाबोन माबा मोनसे बुंनोबो हागौ ना नङा होमबा जेन हक आङो खावलायगोन आइ आफामोनखौ आरो रायजो राजाफोरखौ जे जों बयबो रायजो राजाफ्रा बिसोरखौ जोङो जेबो सोंखारिनायनि खोथा नङा जों बयबो खावलायनांसिगौ लाजिनांगौ गैया भुल जायो गोरोन्थि जायो आरो गोरोन्थि जादों होननानैबो आं बुंनो नागिराखै जेबो बे आंथ' मा बुंनो बिटिआर एकर्डखौ माबे लाइननिफ्राय नोंसोरो दिनैनि दिनाव इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों गावखौनो गाव मानो आथिङाव रुवा दानना जाथिखौनो मानो माबानो नागिरदों बे खोथा फैयो आरो जुदि बिटिसिआनो जुदि थानाय नङाबा आरो आंनि खोथाखौ एन्टि जादों नन बिटिएडि थाखाय माबा मोनसे डिफारेन्स आं खोथा बुंदों नामा बेबो नङा बेखौ जाहाथे नन बिटिएडनि मानसिफ्रा साननो नाङा दुखु मोननो नाङा नन बिटिसिनि मानसिफ्रा जेखिनि रिक्रुटमेन्टनि खोथा दंमोन बर' लाइमोनफोरनि बिथांमोनहा आलादायै जोङो बेवहाय जिहेतु अग्निवीरआ मोनसे डिफेन्स लाइननिफ्राय रिक्रुटमेन्ट जादों अनगायै आसाम पुलिसआ एनडिएफबि बिथांमोननि एक्स केडार्सफोरनि थाखाय 2% खथा दोनदोंमोन आरो बिथांमोना बे कमिटमेन्टखौ इलेक्सन जोबखांनायनि उनाव जे आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट जानांगौ दं बेयाव बिथांमोना बेवहाय नोजोर लाखिनानै मोजाङै मावगोन होननानै खोथा लाखिदों आरो जों दाबि खालामदों जे पारामिलिटारि फर्स इन्डियानि जे सिआरपिएफ सिआइएसएफ गुबुन बिएसएफ बायदि गासै माने हम डिपार्टमेन्टनि जे पारामिलिटारि पुलिस फर्स बेवहाय स्पेशल रिक्रुटमेन्ट खालामनांगौ होननानै जों बेवहाय आरोबाव रायखांदों आरो गुबैयै जि माने पेकेजेसफोर दङ स्पेशल पेकेज सायाव दिनै जिहेतु माखासे प्रजेक्टसा गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एप्रुभेल जाबाय आरो बिथांमोना बिनि सायाव माने आपडेट होदों बे गासैखौबो मावफुंनायनि लामायाव दिनै बिटिआर सरकाराबो बिथांमोननिफ्राय हानि स्टेटासनिफ्राय लानानै प्रजेक्ट प्रप'जेल आरो डिपिआर बिथांमोना बेखौ गथायदों आरो बेवहाय भारत सरकारा मदद खालामनानै बिथांमोना जाफुंसार होनायाव माने जि डिपार्टमेन्टफ्रा बेयाव लोब्बा दङ बिथांमोना बेखौ नारसिननायखौहाय खम खालामाखै बेखौ माने जयेन्ट एडिसनेल सेक्रेटारि बिथाङा फोरमायदों आरो बेजों लोगोसे जिखिनि संबिधानिक माखासे बाथ्रा जेरैहाय कार्बि आंलंनि बर'फ्रा एसटिएस मोननांगौ बिथांमोना बेखौ जिहेतु माने एट प्रेजेन्ट एमसिसि जानानै दं आरो गभर्नमेन्टआव जे एमेन्डमेन्ट फैनांगौ दङ जेरै बिटिआरनि जे एरिया बारायनायजों लोगोसे बावहाय कनस्टिटुवेन्सि बारायगोन मेम्बार्सआ बारायगोन 46 निफ्राय 60 मेम्बार्स जागोन आरो बे एमेन्डमेन्ट प्रसिडिउरा 125th जे सिगांनि कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट बिल दंमोन बेनि सायावनो सोजाबनानै बे एमेन्डमेन्टआ फैगोन आरो बे भेरि माच क्लियार आरो नेक्स्ट बावहाय लोगोसेहाय बिटिआर एकर्डजों गोदान साबजेक्टस इनक्लुड जानांगौ बेबो दिनैनिहाय बावहाय बिथांमोना रायखांदों जे बेयो जोंनि बिटिएडि बा बिटिसिआ बासायब्लासो नोंथांमोननि खाथियावबो जों गसंथाहैनो हागोन दिनैनि दिनाव भुल जाबाय बिकेडब्लिउएसनि सिटुएसनखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ मा अबस्थायाव दङ दा बेफोरखौ गासैखौबो नायोबा मोनसे थासारिया माने मोजां नङा ना होमबा गुलाय गुजाय जाहाथे बे गुलाय गुजायनिफ्राय आरो माखासे जोंनि पेरेन्ट अर्गेनाइजेसनफोरखौ आङो क्रिटिसाइज खालामनो लुबैया आं सासे आइननि स्टुडेन्ट हिसाबै जोंनि स्टाडिनिफ्राय जा मोनो आं मोनसे बुस्थुखौ जों खावलायनो लुबैदों 6 शिडिउलखौ लानानै जोंनाथ' दङ पेरेन्ट अर्गेनाइजेसन बा बर' साहित्य सभा दंथारो माखासेखौ बार होदो दे बर' साहित्य सभाथ' निउट्रेल बिनि सायाव मोजाङै मानो नोंसोरो एसेबाबो साननानै अपेन पाब्लिक माबा लानानै नोंसोरो पावार पइन्टफ्राव लानानै नोंसोरो बिनि सायाव माने सेमिनार लायाखै
एक्जाक्टलि माखौ सिक्सटिल बुङो आरो प्रेजेन्ट बिटिआर रेकर्डआ मा बुङो बेखौथ' नोंसोर निउट्रेल हिसाबै लाजायो एटलिस्ट नोंसोरो लानांगौ बेखौ ससाइटि रेजिस्ट्रेसन एक्टनि आन्दाराव मावदों एक्टिभिटिस हिसाबै बेखौ लाजायो बेखौथ' गाज्रि नङा आं बेखौ खावलायगोन बहुत गोरों गोरा दङ नङा होमबा बहुत कन्ट्रिबिउसन लिरनायजों बिराद साहित्य मोनो एकाडेमि नङा होमबा आयेननि बागै मावनो गोनां दङ आयेनावबो दा बे आरो कार्बि आंलंनि बर'फ्रा एसटिएल्स मोननांगौ उनाव बेखौ जिहेतु माने एट प्रेजेन्ट एमसिसि जानानै दं आरो गभर्नमेन्टआव जे एमेन्डमेन्ट फैनांगौ दङ जेरै बिटिआरनि जे एरिया बारायनायजों लोगोसे बावहाय कनस्टिटुवेन्सि बारायगोन मेम्बार्सआ बारायगोन 46 निफ्राय 60 मेम्बार्स जागोन आरो बे एमेन्डमेन्ट प्रसिडिउरा 125th जे सिगांनि कनस्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट बिल दंमोन बेनि सायावनो सोजाबनानै बे एमेन्डमेन्टआ फैगोन आरो बे भेरि माच क्लियार आरो नेक्स्ट बावहाय लोगोसेहाय बिटिआर एकर्डजों गोदान साबजेक्टस इनक्लुड जानांगौ बेबो दिनैनिहाय बावहाय बिथांमोना रायखांदों जे बियो भेरि माच क्लियार अलरेडि इट इज माने इन प्रसेस जे एमेन्डमेन्टआवहाय आरो नेक्स्ट मोनसेया जाबाय जे जोंनि जे बावहाय डाइरेक्ट फाइनेन्सनि खोथा सिक्सुरेल काउन्सिल्सनि थाखाय आर्टिकल 280 बेलायावबो बिथांमोना बे कनस्टिटिउसनेल मेटार्सआव एमेन्डमेन्टआव माने गासै इनक्लुड जागोन आरो बे खोथाया स्पष्ट जादों जे बिथांमोना बिनि सायाव खामानि मावबाय आरो बेखौ नेक्स्ट गभर्नमेन्ट जेब्ला माने सेसन जागोन बे समाव माने बिथांमोना रेडि टु प्लेस बेबायदि मोनसे पजिसनाव बिथांमोना जोंनो रिप्लाइ होदों जेब्लानाखि बर' हारिया मोजाङै थांनानै थागोन होमबासो राजनिति थावरिगोन नों दिनैनि दिनाव राजनिति खालामगोन ना होमबा गाबोननि दिनाव जोंनि राजनिति केरियारा जोंनि फिसा फिसौनि जोबहैजोबगोन मा थागोन जोंहा जइन्ट मनिटरिं कमिटिया जिरायनायाव जों बाहागो लानानै मिथियो जे गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसाम बिथांमोनहाबो इन्टारेस्ट लादों आरो जोंबो नारसिननायखौ खम खालामाखै मानोना इमप्लिमेन्टेसना जिखिनि आद्रा दंबावो बियो 100% जाफुंनांगौ आरो बर'फ्रा बिसेसके जोङो जोंनि बिटिआरजों लोगोसे आसाम नाङै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलावबो जिहेतु बावहाय समस्ति दानाय जायाखै बावहाय दाबो भिलेज नटिफिकेसन जायाखै बे एमसिसि जोबनायनि उनाव सरसा एबा बेहाय सावरायनानै थि खालामनाय जागोन बेखौ आसाम गभर्नमेन्टआ बिबान लादों आरो बिनिखायनो दिनै जोङो फोथायो जे बिटिआर रेकर्डजों आरोबाव जोङो जौगा फारसे थांनो हागोन आरो गोबां बेवहाय जे फसंथाननि खोथा बेयो गासिबो माने गोबां एडमिनिस्ट्रेटिभ प्रसेसआव दङ आरो बिनिखायनो दिनै जोङो आसा खालामो जे भेरि माच माने इलेक्सन कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनाव गोबां खामानिखौ जोङो एसे स्पिडि मेनाराव गोख्रैयै बेखौहाय माने भारत सरकार आसाम सरकारजों एबा जोंनिफ्रायबो जोङो नारसिननानै जोङो बेखौ मावफुंनायनि थाखाय जोङो राहा लानायखौ खम खालामनाय नङा आरो बर' फरायसा आफादा जोङो बेबादि अफिसियेलि प्रेसार होनायखौ जोङो लालांबाय थागोन आरो बेजों जोङो जाफुंसारगोन होननानै मिजिंथियो नोंसोर बुजिनाया मोजां नङाबा एफाबां 5,000नि जिउआ आरो दाहोना लावखार बयनिबो अबदान दं नोंथांमोनाथ' आन्दलन खालामदों नङा होमबा नोंथांमोननि डेफिनेसन अफ सेक्रिफाइस माने बलिदान होनायखौ बुजायो आन्दलन खालामनाया जोंबो हायो नोंबो हायो दायथ' मोनोबा आं बेखौ बुंबाय खिन्थु रायजो राजाखौ बुजिनो थाखाय दुखु मोनलायनाङा दैदेनगिरिफ्रा आंबो सेक्रिफाइस होयो नोंबो सेक्रिफाइस होयो बे बाथ्राखौ लाबोनाङा सेक्रिफाइसनि मिनिङा बे नङा माबा मोनसे मोननो थाखाय नङा जायानो हक जोंनि दैदेनगिरिफ्रा गोबां बाथ्रा बुजिनांगौ दङ मोनसे गिदिरथार लाबोबावदों बिथांमोना बर' रावखौ 8 शिड्युल लाबोनाय बै समनि एकर्डआव नोंथांमोननि एकर्डआव बड'फानि मुं लानानै सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लाबोनानै देखायबाय मानि थाखाय आइएस अफिसार जायो एसेबां ट्रेनिं लानानैसो जायो नोंसोरथ' आरामसे सेटेल खालामहरदों नोंसोरनि बुजिनो रोङियाव बिसोरथ' आइएस बिसोरलाय मोजाङै बिदिनो खालामखागोन पलिटिशियान बिसोरलाय पलिटिशियान ओरैनो गिदिर पलिटिशियान जानो हाया ब्रेन थानांगोन ब्रेन जानांगोन गासै बाथ्राखौ एनालाइसिस खालामनो हानांगोन ल अफ इन्टारप्रिटेसन बुजिनो हानांगोन एकर्डनि मोनफ्रोमबो दफाखौ नोंसोर फरायनांगोन एटलिस्ट उइदाउट ब्लाइन्डलि मानो एकर्ड खालामदों होननानै गावखौनो बुंनानै लायो उमुगा फरायनो मोनाखै माने एकर्डआव सहि होनाया मिनिंलेस बेना खोथाया नंगौना नङा ओमफ्राय इन्डियान कन्ट्रेक्ट एक्ट मथेबो बे एक्सेप्टेन्सनि नङा नाल इन भइड इटसेल्फ बे मोनसे आरोखि नाल इन भइड जायो थारमाने नों मोजां फरायनांगौ कन्टेन्ट्सफोरखौ टार्म्स एन्ड कन्डिसनफोरखौ मा दं बेहाय होमबासो एग्रिमेन्ट मोनसेयाव सहि होयो बेयावनो ओरैनो बुजिखायो दा बेफोर बाथ्राखौ लाजिनांगौ गिनांगौ गैया इन्ट्रस्पेक्सननि गोनांथि दङ बे आंगोनि बिदाफोर नोंसोर एकदम दुखु मोननाङा आंनिनो आंगोनि बिदा गोजा नामखौ लालाङो दिनैनि दिनाव नोंसोर आंखौ आरो गाबोन माबा मोनसे बुंनोबो हागौ ना नङा होमबा जेन हक आङो खावलायगोन आइ आफामोनखौ आरो रायजो राजाफोरखौ जे जों बयबो रायजो राजाफ्रा बिसोरखौ जों जेबो सोंखारिनायनि खोथा नङा जों बयबो खावलायनांसिगौ लाजिनांगौ गैया भुल जायो गोरोन्थि जायो आरो गोरोन्थि जादों होननानैबो आं बुंनो नागिराखै जेबो बे आंथ' मा बुंनो
बिटिआर रेकर्डखौ माबे लाइननिफ्राय नोंसोरो दिनैनि दिनाव इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों गावखौनो गाव मानो आथिङाव रुवा दानना जाथिखौनो मानो माबानो नागिरदों बे खोथा फैयो आरो